खुलुमबाय लोगोफोर आं दिनै मोनसे बिराद मोजां मोनदों आरोना बिराद गावनि गोसोखौ गोजोननाय मोनदों जे जोंनि बर' मानसिफोरा ना जोंनि ओन मादार टांखौनो जोङो माने रायलायनो रोङि गोबां दङ ना गावनि मादार टांखौ इम्परटेन्ट होयि बेबायदि गोबां जोंनि बर' हारियाव दं ना जोङो बुंनांलाया ना गोबांथार दङ ओरैनो नुगासिनो थायो ना ओरैनो जोङो लकेलावबो जोङो नुयो कि बर' भाषाखौनो रोङा अब्ला नोंथांमोना बेखौ खोनायोब्ला आसरित मोनगोन कि जोंनि बायदि मोनसे मा होनो रावखौनो ना जोंनि बर' रावखौनो जापान बायदि मोनसे बिराद गिदिर डेभेलपमेन्ट जानाय मोनसे हादरनि मानसिया रायलायनो थाखाय इम्परटेन्ट होयो माने अब्ला जोङो जोंनि बर' रावा ना जोंनि मादार टांआ बेसेबां इम्परटेन्ट जोंनि थाखाय ना जों बर' जानानै जों बेखौ सोलोंनांगोन दा नोंथांमोना बे मोनसे भिडिअ दं बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना बे भिडिअखौ नायोब्ला गोजोननाय मोनगोन बियो जापाननि सासे प्रफेसार बिथाङा बर' रावजों माबायदि रायज्लायदों ना बर' रावखौ इसिबां क्लियारलि जोङो रायलायनायखौ बिथांनिफ्राय खोनानो मोनदों अब्ला बेसेबां माने एप्रिशिएबल ना इट्स रियेलि भेरि गुड एन्ड भेरि एप्रिशिएबल माने जे बियो माने जों बेखौ एप्रिशिएट खालामनांगोन आरोना बिथांनि बेबायदि जोंनि बर' रावखौहाय सोलोंनायखौ अके नोंथांमोना भिडिअखौ नायलां अब्ला नोंथांमोना गोजोननाय मोनगोन ना गावनो सारा जोंना जापाननि प्रफेसार सारा जोबोद मोजां बर'बो रायलायनो रोंगौ दा जोङो सारनि बर' रायलायनायखौ खोनासंनो रायज्लायनोसै बर'नि माबे जायगानि खुलुमबाय सार खुलुमबाय आं जापाननिफ्राय फैनायनि आं जापाननि राजधानि टकिअ'नाव जोनोम जानायनि दालाय पश्चिम जापाननि पश्चिमावहाय थायो माने दा आं मिमासाका इउनिभार्सिटिनि भाइस प्रेसिडेन्ट माने बे एप्रिलनिफ्राय प्रेसिडेन्ट जानायसै माने बे 20 बोसोर सिगांनिफ्राय नेपाल थांनानै नेपालनि बर' रावनि अनुसन्धान खालामदों माने बे आंनि बर'आ आसामनि बर' रावनिफ्राय एसे फाराग थायो दा बे नेपालनि डिफारेन्ट उच्चारणबो फाराग सोदोबबो फाराग थायो ना गुसुं जायो ना आसामहायबो थांबाय गाबा गुवाहाटीबो थांबाय गुवाहाटी इउनिभार्सिटि दं दा अराय माने लिंगुइस्टिक डिपार्टमेन्ट दं बिनि हेडना नाम बावबाय मिथियो लिंगुइस्टिक डिपार्टमेन्टनि हेडना बे ओजोंहायबो बर'नि स्कारा सानै दं सासे कृष्णा बासमातारि माने सासे गुबुन नाम बावबाय बिथांफोरखौ लोगो मोननानैहाय लिंगुइस्टिकनि खोथा रायज्लायबाय आंनि अनुसन्धान बर' रावनि ग्रामार व्याकरण बेखौ बिजिरनाय बांसिन इन्टारेस्ट लानानैहाय खालामदों ओमफ्राय बे आंनि लोगोआ सान्तालाल मेचे होननायनि सासे दं बिथाङा नेपाल दं दालाय आमेरिका दं PhD नङा बिनि बिसालाया दा फरायदों दा बेखौ फरायहोनो हाबा मावनांगौ होननानै हाबा मावदों बिसाजाबो खामानि मावो बिसाजो खामानि मावो ना इंराजि नेपालि सोदोब दिहुनबाय बे 2012नि मायथाइयाव माने आं हारसिङै मोनसे मेचे व्याकरण मेचे ग्रामार brief outline of the Meche language text glossary and the short story jati hunaya Japanese ba tara Japanese island now Japanese ban ayo nga gugon de godo-godanifra aina hunnaini sahajong thanani bodong ampane khalaha hai ryukyu hunnaini manshifra bodong जातिनि खाता होमब्ला मोनथाम किसिमनि जाति जापानाव गोदो गोदायनिफ्राय थायो आं जापानि मोनथाम जनजाति ने मोनथाम जाति दं सार जापाननि जोंनो मोननैसो वार्ड फोरोंदो उनावहाय मा होनो
मामावनो होमब्ला जापानि रावनिफ्रा बुंनानै होनायखौ टाइमनि हिसाब नाय जों मोनथाम खुलुमनाय सोदोब दं ना फुङावहाय नोंथांफोराबो बुङो दा फुंबिलि खुलुमनाय बेबायदि गुड मर्निं इंराजि गुड मर्निं मर्निंखौ ओहायो गोजाइमासु बुंनाय बेलाहाय इसा खालाया इसा खालायो ओहायो गोजाइमासु ओमफ्राय बे सानावहाय konnichiwa माने हराहाय दा konbanwa माने गुड नाइट बो दं गुड नाइट उन्दुनाय सिगाङाव बुंनायसै ओयासुमि नासाइ मोजां बिचारा थिग आन्टी दै लोंनो आदा जोबोद मोजां मोनबाय सार नों जे बर' हारिनि थाखाय एफाबां गिदिर खामानि मावगासिनो दं आरो इयुनावबो नोंनि खामानिखौ नुबाय थागोन जोङो आसा खालामो मालाबा सारखौ बड'लेण्डआवबो जों बरायहरनाय जाबाय बरायहरनाय जागोन आरो जोंनिसिम सहैदों साराबो